हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां। आं बिथांमोननि इउटिउब चेनेलखौ लास्टआव बुंनानै होगोन, बेनिखायनो बे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायनो नांगोन। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। आं बेफोरबायदिनो गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों बैसो गोरलै। बेयो मोनसे बड' शर्ट मुभि पार्ट 2। लोगोफोर, नोंथांमोना दासिमहालागै नैबे गोदान भिडिअखौ फुल नायाखै, अब्ला बे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन। बे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों अनिलकार नार्जारी, बिबुं बसुमतारी, नमनि नार्जारी, जयन्त दैमारी, सनास्रि बसुमतारी। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो बिथांमोना बे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। लोगोफोर, दासिमहालागै फुल नायाखै, अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों सनास्रि बसुमतारी आरो बे भिडिअनि कनसेप्ट, स्क्रिप्ट, केमेरा आरो एडिटिंआनो जादों सुबर्णा बसुमतारी। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि नैबे भिडिअखौ फुल नायनो थाखाय एस.एन. प्रडाक्शन इउटिउब चेनेलाव थांनो नांगोन आरो नोंथांमोना दासिमबो बिथांमोननि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि इउटिउब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिथांमोना बेफोरबायदिनो गोदान भिडिअ लानानै फैबाय थायो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो। बेफोरबायदिनो गोदान भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नायबाय थानो थाखाय। लोगोफोर, नोंथांमोनाबो बेफोरबायदिनो गोदान भिडिअनि आपडेट होनो सानदोंब्ला नोंथांमोना आंनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै हरदो। बिदिब्ला लोगोफोर, नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिनगोन। बेनिखायनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलाव क्लिक खालामनानै लाखि।